सिमेन्टागुरि सानबारि नोगोर जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोननैजों जथायै दिनैनि हाबाफारिखौ खुंफुंदों। बर'नि नैथि बर' गोरोबथा बिटिसि एकर्ड जायखौ जोङो बुङो, बे बिटिसि एकर्डनि दफाफोरनि सायाव जिखिनिया मावफुंजाबाय आरो माखासेया मावफुंजानो दङ, बिनि सायाव मोनसे सावरायलायनाय मेलबो जों लादों। फुंनि समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखानि जिङाव बिबार बावनाय बे हाबाफारिया जानानै थाङो। बिबारखौ बावजेननानै होदोंमोन मुस्रि बिरेन्द्र कुमार ब्रह्म, जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो सानजारां लकेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरि बिथाङा। नैथि हाबाफारियाव दंमोन जोंहा मुंख्लं सिबिनाय एबा मुंख्लंफोरनो बिबार बावनाय। बे हाबाफारिखौ जागायना होदों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारी बिथाङा। दा गेवलां मेल मोनसे जोंहा इतिमধ্যे जागासिनो दङ। बे गेवलां मेलाव जोङो बिएसि एकर्ड, बिटिसि एकर्ड आरो बड' गोजोन गोरोबथा मोनथामबो गोरोबथानि दफाफोरनि सायाव मोनसे सावरायलायनाय मेल जोंहा जागासिनो दङ। बर'नि जारिमिनाव मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन जे जेसेबां दफाफोर बर'नि मोनथाम एकर्डआव लिरनानै दङ, बे गासैबो दफाया जाफुंथारनांगोन आरो बे गासैबो दफाखौ मावफुंनानै होनो थाखाय दिनैनि तारिखआव जोङो आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि खाथियाव दाबि दैखांदों। बिटिसि गोरोबथानि जाय दफायाव लिरनाय दङ कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिल स्टेटास होनाय, बे जाफुङाखै दिनैसिमबो। बेखौ जाफुंहोथारनांगोन आरो बर'नि बिटिसि एकर्डनि जोहै जि मोनसे बिटिसि क्रिएसन जादों, बे बिटिसिया बर'नि थाखाय मोनसे बिथा। जोङो दिनैनि तारिखआव बेखौनो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बुंनो लुबैयो, बर'नि जारिमिनाव जे मोनथामबो दफाहा मोनसे बेसेन गोसा आरो मोनथामबो दफाखौ जाय बिथांमोना खालामदोंमोन, बै बिथांमोनखौ गोसोखांनांगोन आरो बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन। बर' रेजिमेन्टल' होननानै नङा, बेनि अनगायैबो गोबां दाबिफोर दङ। बे गासैबो दाबिफोरखौ जाफुंजानायखौ जों लुगैयो आरो बे दाबिया जोंना थाबाय थागोन। जे खौसेथि बर' सुबुं आफादनि जि दाबि मोनसे फारिलाइ दङ, बे दाबि सनदखौ मावफुंजाजोबनायखौ जों लुगैगोन। बर'नि जारिमिनाव बर' रेजिमेन्ट बिनाया गोदान बाथ्रा नङा। बे खोब गोजाम मोनसे डिमान्ड आरो खोब गोजाम डिमान्डखाय मावफुंनानै होजानायखौ जों भारत सोरखारखौ नारसिनबाय थागोन। कार्बि आंलंनि जिथु बर'फ्रा एसटि नङा, बिथांमोनखौ एसटि खालामनो थाखाय सरकारजों गेजेरजों सावरायबाय थादों। सरकारनिफ्राय माबायदि रेसपन्स? सरकारजों सावरायनाया गोबां खेब जाबाय, मावफुंनानै होनो सरकारा गोबां खेब रादायबो होबाय, खिन्थु दिनैसिम मोगथां महर होआखै। जायनि थाखाय जोङो सरकारखौ सोंखारिबाय थादों जे बिटिसि एकर्डआवबो दङ, बिटिआर एकर्डआवबो दङ। मोननैबो एकर्डआव लिरजानाय दिनै 24 बोसोर जाबाय जे कार्बि आंलंनि बर'फ्रा एसटि हिल्स मोननांगौ होननानै भारत सोरखार आरो आसाम सोरखारा एकर्डआव लिरनाया 24 बोसोर थांबाय, दासिमबो मावफुङैया दुखुनांथाव। ओंखायनो जों बिनि थाखाय बेखौ मावफुङैनि थाखाय भारत सोरखारखौ, आसाम सोरखारखौ जों सोंखारिदों। बिधान सभा बिसायख'थिया जिहेतु खाथि सोलिगासिनो दङ, दा बर' रायजो राजाफोरनि जौगाथायनि थाखाय नैबे खेबाव हिसाबै माबायदि दङ? जोङो बर' रायजो राजानि जौगाथायनि थाखाय थांनाय जथुम्मायाव माखासे डिसिसनफोर लादों। जोङो जिहेतु बिसायख'थियाव जों बाहागो लानांगोन, बयबो भारतनि नागरिक हिसाबै जोङो बाहागो लानांगोन। जोंनि बर'नि थाखाय जाय राजनैतिक हान्जाया खामानि मावगोन, बेबायदि राजनैतिक हान्जाखौ मदद होगोन होननानै जों खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो बुंदों। आरो बेयाव अन्तत बिटिसिनि बायजोआव जि बर'फ्रा रायजो जानानै दङ, बे बर'फोरनि थाखाय खमैबो 4 MLA जोंनि बर'निफ्राय बिजाथि होनांगौ होननानै जोङो गुबुन गुबुन राजनैतिक दलफोरखौ जोंनिफ्राय जोङो दाबि दैखांदों। दाबिखौ मानियाब्ला सारमोनहा दाबिनि सायाव दाबिनाया जोंनि दायित्व
जोङो दाबिदों दा बेखौ मावफुंनांगौआ गुबुन गुबुन राजनैतिक हान्जाफोरनि आरो दोलोनि जों बिसेसके मोनसे खोथाखौ खुलायै बुंनांगोन जों जिहेतु बिजेपिजों खाथि सोमोन्दो लाखिनानै हाबा मावदों गतिके एक नम्बराव जोङो बिजेपि दोलोखौनो बुंदों जे जोंनि गोसो बायदियै जोंनि खामानिफोरखौ मावफुंनानै होआबा एबार जों नोंथांमोनजों खामानि मावा बे बाथ्राखौ जों इतिमध्ये बुंदों आरो बिभिन्न लेभेलाव चर्चाया जादों आरो मानगोनां बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि दाबिखौ मान होनानै हाबा मावनायनि खोथाखौबो बिथांमोना बुंदों जिहेतु बिसायख'थिया एसे सम दंबावो जोङो गोबां खेब हयथ' रायलायनो मोनबावगोन जोङो आसाबादि जे जोंनि बिटिसिनि बाहेरानि बर'नि जौगाथायखौ नायनो थाखाय अन्तत नैबे बिसायख'थियाव जों जोंनिफ्राय जोंनि लुगैनाय बायदि मावग्रा जोङो बिजाथिफोर मोनगोन सासे एमएलए बिबाय थादों नोंथांमोननिफ्राय बर' हिसाबै बे जायगायाव बबेयाव होगोन गलाघाटआव होगोन ना धेमाजियाव होगोन जोङो दासिमहालागै बे समस्तिखौ डिफाइन खालामाखै जों बिजेपिखौ बुंदों बिजेपिजों जिहेतु जों खामानि मावबाय थादों जों बिजेपिखौ सिदायै बुंदों बर' बिजाथि नांगौ जोंनो दा बिथांमोनहा जुदि होनोबा बिनि उननि सरसाया बबेयाव जों बिगोन बे बाथ्राखौ जों डिसक्ल'ज खालामलायथ'वाखै खिन्थु जोंनियाव मोनसे एसेसमेन्ट दङ जिहेतु गोबां समस्तियाव बर'आ देरहानो हायो दिनै बै समस्तिफोरखौ जोंनि बर' मानसिखौनो बिजाथि होनांगौ होननानै जों बुंबाय थादों